खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। गिबि गिबियावनो आलफ्रेड फंबायनि सायाव सावरायगोन, रायजो राजाफ्रा खोनासंलांगोन, बुहुमनि बर'फ्रा एसेबाबो अननानै बेसेन गोसा समखौ 5 मिनिट 4 मिनिटसो टाइम होनानै खोनासंलाङो। बयनिसिमबो आं आखाइ खबजोबनानै आसा खालामो। दा आलफ्रेड फंबायनि सायाव आङो भिउस जानाय जायैनि खोथाखौ सावरायनो नागिरदों। आंनि सावरायनाया बेलेग लामाजों सावरायगोन। दिनै जोंनि फंबाय बिनानाव जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा कलेजाव फरायगासिनो दं। दा नों हरखाबै लोगोखौ माबोरै बानायगोन? लोगोखौ नों माबोरै फेहेरगोन? थिग माखासे भिउसनि सायाव, माखासे दिनै भिडिअ नायनायनि सायाव आङो माखासे खोथाखौ बेलेग लाइनावसो आं सावरायगोन। दा आङो बिसोर सानैया, नैबेबो सासे फंबाय, नैबेबो सासे फंबाय। आं बे सानै फंबायजों आं सावरायसिगोन। बिसोर कलेजाव फरायगासिनो दं। दा रायजो राजाफ्रा बिसोरजों आं खोथाखौ एसे रेजायनानै माने फोरमायनो नागिरदों। दा आङो आलासि सासे आं फैदों नैबे जायगायाव। फैदोंबा नैबे फंबायाबो कलेजाव फरायनाय, नैबे फंबायाबो कलेजाव फरायनाय। बिसोरो आं थानाय खाथियावनो हस्टेलाव थायो। थिग नैबे आं फैनाय न'खराव बिसोर सानैया बेरायफैदों। दा आं सोंबाय, फंबाय मा खालामगासिनो दं, मा थाखोआव फरायो? बे खिथाबाय, आं कलेजाव फरायगासिनो दं। अब्ला आं सोंबाय, भाबै फंबाया कलेजाव फरायदोंबा गोसोथोनाया साबेसे दं? सासेल'लै आदा नांबाय। हाब, कलेजाव फरायलायनायाव सासेल'? जोंनि समावबा LP स्कुलावनो सासे सानै गोसोथोयो, आरो ME स्कुल हाइ स्कुलाव साब्रै साबा जायोमोन। दा कलेजाव हाबलायलायदों नोंसोरो, खमावबो 6 जन 7 जन जानांगौ। जा जाम्बालै नोङो, दाबो सासेल'। गोसोथोनांगौलै दानि जुगाव होनना बुंबाय। बे गोसोआव ओरैबायदि खुसि मोनबाय आरो दा आं नैबेखौबो सोंबाय, फंबाय नालाय। बे बुंबाय, आंना गोसोथोनाय गैयालै। थोद जाम्बासोलै नोंना, गोसोथोनाय गैया। जोंखौ हमब्रा, माबायदि नांगौ? गामिनि सिख्ला नांगौ ना कलेजनि सिख्ला नांगौ ना गुबुननि सिख्ला नांगौ? कलेजाव फरायलायनानै दाबो सासेबो गोसोथोनाय गैया। बिराद जाम्बालै नों। थानांगौ जाम्बाफोर कलेज लाइफआव। बेयाव गोसोथोलाय, बाव गोसोथोलाय, ओरै सोरबा गोसोमखौ गोसोथोलाय, सोरबा गुफुरखौ गोसोथोलाय। जेरै हायो ओरै गोसोथोखानांगौ। आरो बे फरायसा लाइफआवनो मा मावनो मावखानांगौ। जाम्बाफोरजों गोदो उन्दैयाव माखासे दाय मावोबा, पुलिसफोरजों दाय मावबाबो गयोमोन, हमबावामोन जोंखौ। माखासे जुदि फरायसा लाइफआव नों माखासे दाय मावबा गयोलै जाम्बाफोर। फरायसा टाइमाव नों मा मावो, रायजो राजाया माखासे कनसिडार होयो। आरो नों जेब्ला फरायसा लाइफखौ गारनानै दाय मावोबा कनसिडार मोना। नै बिदि होनना बुंनाय लोगो लोगो बिसोर सानै फंबाया गाबोननिफ्राय आरो लोगो लाबावगोन। बैसिनि आलासिया बिराद जकिंलै, थ' खोनासंबा। गाबोन आरो बिसोर सानैया दिनै सानैल', गाबोन बे सानै बेसेबां सफैलायखो? साब्रै। जेनेबा साब्रैजों 6 जन जाबाय। दा नों आरो बिसोरखौ मोजां बुजायनायमोनब्ला, फंबायमोना मा थाखोआव फरायो? मोजां फरायलै, जाहा हिन्जाव गोसोथोलाबायनाङा, जाहा सिगारेट बायदिना सोबलाबायनाङा। गाबोननिफ्राय नोंजों फैनाय नङा, नोंजों माथोबो होनाय नङा। जों बै समाव बिदिनो माखासे फिल्डफोराव अनेक माखासे फरायसा लाइफनि मानसिफोरजों जोङो बिदिनो माखासे फिल्ड बानायबोदों आरो आफादाव थानानै। दा नों माखासे खोथाखौ बुजायोब्ला नोंजों खाथियाव रावबो साफिया। माखासे जकिंआव, माखासे बिसोरजों खामानिखौ गोसोआव जुदि बेलेग लाइनाव लांबासो नोंजों लोगोआ सानथ्रुनो हाया। दा जोङो सावरायै नैबे बियार मोनसे लोंबाय आरो बे बियार मोनसे साथामजों। दा आं बायनाय लोगो लोगो लोंलै फंबायमोन, नोंसिनि आइ आफाया मा मावो? सासेया बुंबाय, नै बियो आंना साख्रि मावो, बे बुंबाय आंना दखान, बिफाया दखान होयो। दा मासाव बेसेबां बाहायदों? दा माइरं गासिबो माइरंफोरखौ माबाफोरखौ गासिबो होफैखायो, आखाइ खरस बिदिनो 500-1000 होफैयो। दा बुंबाय, हाब फाला गुबुन जायगानिफ्राय फैनायफ्रा मालाय बेलासि जानाय लोगो लोगो फरायसा लाइफआव जाखानांगोन, बेरायखानांगोन, नों थाखा फैसा बिमा बिफाया नोंखौ फोरोंनांगोन,
दा नों बे मासाव बे 500-1000खौनो नोङो लाखियो नामा? मालाय मेरला गुबुन जायगाफोरनि मालाय सेंग्रा सिख्लाफ्रा मासावनो 1 लाख 2 लाख बाहायो। दा जोंनिया हनै जेबो बाहाया। दा आं बिदि बुंनानै फरायनाय टाइमा जाहाथा माने एग्जाम टाइमावल' फरायनांगौलै। जाहाथा नोंसोर एकदम नंनायनि नङै लेखा फरायबाय थायो, बेफोरावनो जोंनि मानसिया खर' गाज्रि जायो। आरो जोंनि मानसिफ्रा बे सिख्लाफोरजों बेरायनायखौ दाय हमो। सेंग्रा सिख्लाजों बेरायनांगौ, माखासे खोथाफोरखौ रायलायनांगौ, थिग माखासे जकिं खोथा रायलायबाय। दा आं गंसे बायनानै लोंहोबाय नैबे सानैनो, लोंलै फंबाय, आरो आङो गंसे आरो बायबावबाय आरो नैबे गंसे आरो क्वार्टार, बे क्वार्टार गंसे, नैबे बियार, बे क्वार्टार। आरो लोंबाय, एसे फेबाय, फेनाय लोगो लोगो बिसोर लाइनाव फैबाय। लाइनाव फैनाय लोगो लोगो आंनो गाबोन फैसा नांगौलै आयै, नैबे फंबाया फन मारि हरसिगोन आरो मबाइलजों। गाबोन आंहा प्रग्राम दं कलेजाव, गाबोन फैसा नांगौ। दा बिफाया बुंबाय बा बिमाया बुंबाय नोमफाया दरमा मोनथ'वाखै। दा दरमा मोननायखौ नेयोबा आंखौ फोरोंनांला, आं गाबोननो थफ्ला थफ्लि जुनानै थांसिगोन। दा बिमा बिफाया उफाय गैया, दाहार दुहार लानानै सोरनावबा इन्टारेस्टनि लानानै गाबोन हरसिगोन बेनो। आरो नैबे फंबायखौ आं बुंबाय, फंबायना दखान दङ बिमा बिफाना, बेनावथ' फंबायना बिहरबानो मोनो माथो। साख्रिनाथ' जेनेबा नों मास मोनसेयाव मोनो। दा नोंस्रासो माहाजोनसिनब्रा, सामफ्रामबो फैसा दाम मोनो। गाबोन एसे बिहर फंबाय, पार्टिखौ गोगोम खालायनो। नै बेबो दसे उनाव मा खालायगोन, नै बिमा बिफानाव फन हरनानै गाबोन कलेजनि प्रग्राम दं, गुबुनाव थांनांगौ, जोंहा खेला दुला गेलेहैनांगौ कलेजनि, एसे आखाइ खरस नांगौ। दा बिमा बिफाया उफाय गैया, बे दखाननि माल लायनांगौखौनो एकाउन्टआव सोना हरसिगोन। दा बेलासि जानाय लोगो लोगो, अखानायै बेलासि जानाय लोगो लोगो मा खालायगोन, फन नाम्बार लानानै फन हरसिगोन। फन हरनानै, होद थांबाय नाब्रा आदा, दिनै पार्टि गोगोम खालायनोसैलै, लोगो लाना फैदेरबाय। बिदिनो अनेक खोथा रायलायलायसिगोन। रायलायनानै नोङो सानसेयावनो लोगोआ नोंना बेसेबां बारायखो। जुदि नों सैथो खोथा रायलायनोबा अखानायै नोंजों रावबो खाथियाव फैनाय नङामोन। थिग दा फंबाय, जेरैबायदि बे फंबायनि चेनेलखौ बुंदों भिउस जाया माबा जाया, थिग माखासे जुदि गावनि हारिनि, गावनि बिदा फंबायनि जिखुनु जाया मोजां खामानियाव आगान सुरोबा बेहाय बहुद सम नांगौ। आरो बहुद रायजो राजाफ्रा बिदिखौ नायनो थाखाय सुखुवा। दा जों नुयो माखासेफोरखौ बुंबा दिनै गाज्रि मोनगोन, बेफोरबादिखौ नायोब्ला न'खराव नायजाया। जों बांसिन फ्राय भाग जोङो दा जोंनि फंबायमोनहा गाज्रि मोनाबा आं बुंगोन आरो गाज्रि मोनोबाथ' उफाय गैया। दा जोंनि बर'फोरनि इउटुबारफोरनि गेजेराव बांसिनै जुदि बर'फोरनि मोजां खामानि बा बर'फोरनि माखासे बिमा बिफा, बिदा फंबाय, न'खराव नायजानाय माखासे खोनासंजानाय बर' इउटुबारफोरनि गेजेराव साबेसे दं? फ्राय बाहागावनो बिदा फंबाय, बिमा बिफा खाथियाव थानानै खोनासंजायै बांसिन फ्राय बाहागावनो बर' इउटुबारफोरनि गेजेराव दं होनबाबो लस गैया। आंनि हिसाबाव दै, गुबुनफोरनियावबा मा आंखौ बुङा, खिन्थु आंनि खोनासंनाय, आंनि नुनायाव। दा माखासे इउटुबारफोरनि सायाव आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोब्ला फंबायमोना आंखौ गाज्रिसो मोनगोन नामा? गाज्रि मोनबाबो फंबाय उफाय गैया, माबा मोनसे खोथायाव बुंनो गोनां जायो। माने बारा गोलाव बुंला, बे खोथाखौ आं बुंबाय आरो उननि समाव आं बिदिनो लाबोगोन। माखासे भिउस जानाय जायैनि सायाव खोथाखौ रायलायदोंमोन। दा लोगो खालायोबा माब्रै लोगो खालामो, जोंनाव बिनि माखासे एक्सपिरियेन्स दं आरो। दा जों बै समाव खोनायोमोन, गामिफोरखौ मुंदांखा खालायनो थाखाय फुटबल गेलेनानै बै दंफांनि बे सिल, माने फिसा फिसा सिल, माने गोदो ट्रफिकबो गैयामोन, बे 1 फुट 2 फुटनि सिल, माने दंफांनि, बेयाव माखासे सिलभरनि माखासे बेहाय माबा खालायनानै डिस्टार्ब होयो, माने बे दंफाङाव रं होनानै। बे समाव थाखा फैसाबो गैया, थाखा फैसानिबो प्राइस गैया। बेहाय बे सिलनि, ओमफ्राय मोजां जोग्रानि थाखाय फिसा फिसा सिल थायो, 6 इन्सि
बिदिनो 8 इंसि माने मोजां जोग्राफोरनि थाखाय प्राइस आरो थिग बेफोरखौनो बै समाव गावनि गामिखौ मुंदांखा खालामनो थाखाय ओरैबायदि बल गेलेयोमोन, ओरैबायदि खेला दुला गेलेयोमोन। दा जों बेफोरखौ नायोबा दानि माखासे जोग्राफ्रा मा बुङो, अबेबा खेल लानो गोनांबा मानिलै खेला, फैसा 5,000नि 10,000नि थै बिदिखौ जोयो नालाय। नाथाय बै समाव गामिनि मुंदांखा गावनि एलेखानि मोनसे नाम जानायखौल' बयबो गोसोआव हास्थायोमोन। दा मा बुङो, अमा मासेनो थै अमानि खेलफोरखौनो जोबाय थायो नालाय। माने जोंनि गेजेराव, जोंनि हारिनि गेजेराव दानि फैबाय थानाय गथ'फ्रा नैबेफोरखौ बांसिन रायलायो। दा खेबसेनो माने डिस्ट्रिक्टआव खेबसेनो ओरै माबायाव नर्थ इस्टनि खेलफ्रावसो माने जोखानो आरो दानि गथ'फ्रा। माने बे फिसा फिसौ गामिनि खेल देमालिफ्राव बलफोरखौ जोला। माने 5,000 10,000नि होनना बुंबा देरहानाया 10,000 जेननाया 5,000 होनना बुंबा जोआलै एसे गरमाव बेखारनो खरसासो बारा जायो। नैबेखौ दानि गथ'फ्रा बांसिन गथ'फ्रानो सावरायो। नाथाय बै समाव मामोन, थाखा फैसा देरसिन नङा, गामिया नाम जानांगौ, जायगाया नाम जानांगौ, नैबेखौल' बयबो नाजायोमोन। दा आङो खोथाफोरखौ बारा गोलाव बुंला, उननि समफ्राव समखौ मोनोब्ला आङो बुंबावगोन। दा बे फंबायनि आलफ्रेड फंबाया ओरैबायदि माने गावनि हारिखौ, गावनि जाथिखौ दिनै गुबुन गुबुन देशाव दिनै फोरमायहैदों। बे जोंनि थाखाय ओरैबायदि माने दिन्थिहैदों, हारिखौ ओरैबायदि बियो फोरमायहैदों। दा साबसिन खामानिखौ सोर मावदों, जोंना बे फंबाया मावदों। दा बे फंबायनि माखासे भिडिअ नायैया दिनै माखासे जोंनि उन्दै उन्दै गथ' बिनानावफ्रा माखासे आउट नलेजखौ लानो गोनां जायोब्ला, आरो माखासे दिनै हादोर सालायनायाव गुबुन गुबुन हादरनिफ्राय सोलोंनो गोनां जायो। दा बे फंबाया भिडिअ बानायदों, जोंनि बर' लिडारफ्रा एसेबाबो बे फंबायनि भिडिअखौ नायनानै सोलोंनो गोनां जानो हागौ उननि समफ्राव। थिग बे फंबायनिफ्राय माखासे सावगारिखौ लानो गोनां जानो हागौ। जुदि जोंनि हादोरनि माखासे खामानि बा जोंनि रायजो दाबिनाया जुदि जाफुङोब्ला, बे फंबायनि सावगारिनिफ्राय माखासे लिडारफ्रा बे फंबायनिफ्राय लानो गोनां जानो हागौ बा बायनो गोनां जानो हागौ। माखासे हादोर सालायनायाव माखासे जायगाफोरखौ सोलोंनो गोनां जायो। गुबुन गुबुन कान्ट्रियाव बेरायहैदों। थिग जोंनि दिनै बर'फोरनि रायजो दाबिनाया जाफुङोब्ला, जोंनि बर' लिडारफ्रा बे फंबायनिफ्राय माखासे सावगारिखौ, गुबुन गुबुन जायगानि माखासे नलेजखौ लिडारफ्रा बेनिफ्राय सोंनानै लानो गोनां जानो हागौ उननि समाव। दाबो जोंनि बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा जुदि मोजाङै खामानि मावोबा, बे फंबायनिफ्राय सोलोंनो गोनां आरो बे फंबायनिफ्राय सोंना लानो गोनां लिडारफ्रा। नाथाय लिडारफ्रा माबोरै सोंगोन, लाजिनाय दङ। एसे उन्दै फंबायानो गुबुन गुबुन जायगायाव बेरायहैदों, जों बोरै सोंनो। थिग नैबेखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव माने खोथाफोरखौ लाजिलायनाय थायो। बेनिखायनो आङो बारा गोलाव बुंला, उननि समफ्राव भिडिअखौ लाबोगोन। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोबा आं बयनिसिमबो आखाइ खबजोबनानै निमाहा बियो।